मन्दिर खुलुमनायावहाय लांसै गय फाथै होना खुलुमसै गामाखालि बोसोराव प्रसाद होनानै खुलुमोमोन ना आं देलायखांबाय आं देलायनायखौ होनदों बे देलायखाङा नै ओमफ्राय मोनाथारबाय र' दा टाइमा बेसेबां जाखो नायनि आयौ 4:22 जाबाय जाबाय फैसायानो गैया 10 थाखाल' गजा सावगोन बेनोथ' 10 थाखाल' खुस्रा गैया थाइसेनि खुस्रा गैया थाइसेनि दं लादो नोंहा नोंखौ देलायो बिनानाव गायदाया दुइसिन खांजोबनाय बेनो खोमसियो नुवा हेल' लोगोफोर बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायहरनाय थालायबाय बयनिसिमबो हेपि दिवाली ओमफ्राय जों रायलायासै आयौ नै फैसा गबाय हेपि दिवाली जोंहा मन्दिर खुलुमहैनो नागिरदों मन्दिर खुलुमनायाव होनो लाबाय नै फैसाया नुदों आब'आ माबायदि देलायो थांसै लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअ'खौ सानैजों थांनानै थाब फैसै ना बुरबायदि देलायना फैबाय आयौ आयौ नोगोर गिलिर थांसै लादो हमदो ना ओमफ्राय लोगोफोर मोनफैबाय नै मन्दिरखौ मानसिफ्रा नोगोद दंखायो बावनो गालांसै ना गारिखौ Jabir ndang rauku nuang खोमसि जाथारबाय मोनाथारबाय नै प्रसादबो लाबोबाय जानो ओइ मा मोनजादों प्रसाद जादों मोनाथारबाय ना खर' सानाय मोनबाय आंहा दा सिन्देला जा बिरखामोन मोनाथारबाय लासै थांनांसिगोन गोजांबायबो नांथाया ओरैलाय आरोखि नांथाया माथो मोनाबा दखानानो थाया मेथाइ जालांला मोनाबाथाय ओरैनो दसेनो थांखायो
माला सहैबावगोन जाखो नोगोर खस्थ' जाबाय अखाबो हाबाय लामायाबो बिराद गाज्रिनि जोंनिबे आयौ मोनफैबाय खस्थ' मस्थ' खुगा खाथियाव जाबाय बियो प्रसाद राननायनि दावराव नै प्रसाद आं लाबोनायखौ नों राननायबो जायो नङा बेखौसो असाबथारि आरो ओमफ्राय मानि नोंहा फैखेरिन लाखो बाबादों र'लै बुंनायाव गैयाबा ससेल' गुसुं गुसुंसो हरलां गाव मोनसे गावजागोन नङा गोबावसो हाब थावानो गैला नै बाथिया एफा गुसुं खाराबासि ना मा होनो आयौ लानजाया माबाया आयौ नाय फिनि ya ayo nay ya jembi duma bidiसो सिरि थाथ'यो आयौ गैलामोनलै गंसे bo ma gạo nè xí ai thom lão ăn câu nè đi lại được vậy đi thùng cầu cái á đi lại mình sẽ ayo kasih आं बिदि लाना गावनो रोङा दे ओरै सावनानै थुलाय ओइ र' नै थाराबाथि सावनोसै खामानि फोरां मोनसे नोगोर गोबावजोंसो खामो थावाबो गैला जोब्बाय नों सावदों आया थुनासो दोनबाय नै सावनोसै बोरै लादों रंगे मालायखौ दोगाबोर बोरै जोङानो आंना जोब्बाय गोबाव नांगौ रानिखायनो इसेल' ओमफ्राय एफा गुसुं बियो रानिखायनो गायजोंला आङो आदै आखाइयाव बिरलायलायो दे दाना एथङा गावदो दंबावो ससे आं एथं गावनाय नायनो दे आं गावफेराखै बिदि आखाइयाव लानानै र' फुमासो गाहर जायाखै गारदो आंलाय अमासो लानो सानदों बमा गिख' बिबाराबो नोगोर साइस बारखादों नै गोजौआव बोरै होयो एफा गोजौ मानसियानो मोनहास'आ बुसिगोन आंबो नुहुरा दे आन्दाज फारलासो जाबाय
이시복. 알통나 나와. 제발. 아유. 제발. 그래 베랑. 글리냐 어디 마워진 거 보시는 뭐다 그래? 제발래. जोंथिं बारा साजाया बेनो माने बिदिल' आलारि बाथिल' सावो स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओरैथिं सावासै केन्डेल गैया आं केन्डेल नुनाय बायदि मोनदोंमोनलै हो आं गावनाय नुदों भिडिअखौ दोनथ'नोसै ना दो नोंलाय भिडिअखौ दोनथ'नोसै नैना बिबार बागाना रानजोब्बाय आयै सिरिबावबायसो आयौ आंलाय गारहरबायसो नंदों आयौ बिबार बागान अखा हानानै बोरैबा जाजोब्बाय नै रानज्रब ना बेलाय फिनिसा एमावबाहाय गैया फैनाय फै बोरियावसो खोमा फै फिनिखौ लेंहर फिनिखौ लेंहरदो हनै फिनिया हनै सिङावसो फिनिया फै होनदो फै फिनि फै होनदो फैबायसो नांगौ बिलाय नै फिनिया फै होनदो आयौ बमाखौसो हनै दामनो थान्दो आयौ दांनो दौनोसो दांनो